एकर्ड इमप्लिमेन्टेसननि थाखाय एबसुनि जि रेसपन्सिबिलिटि एबसुआ जिहेतु एकर्ड सिगनेटरि अर्गेनाइजेसनमोन जोंनि दाबि जोंनि आपिला भारत सरकार आसाम सरकारनि खाथियाव कन्टिनिउआसलि दङ जोङो प्रेसार बिल्डिं खालामदों डेम'क्रेटिक जोंनि जि माने प्रेसार बे प्रेसारा दङ आरो बे कन्टिनिउआसलि थागोन बे इमप्लिमेन्टेसननि गुबै रेसपन्सिबिलिटि आरो रला जाहैबाय भारत सरकार आसाम सरकार आरो बिटिआर काउन्सिल गभर्नमेन्ट टु गभर्नमेन्ट लेभेलाव एकर्ड इमप्लिमेन्टेसननि खामानिया जायो आरो जोङो बायजोआव थानानै डेम'क्रेटिक आफाद हिसाबै जोंनि गुबै रेसपन्सिबिलिटिया जाबाय जों सरकारखौ प्रेसार होनांगौ आसि दिन्थिनानै होनांगौ आरो मा माया एकर्डनि दफाया इमप्लिमेन्ट जाखो आरो मा माया आद्रा दंबावो बिनि सायाव जों गुवारै गोथौयै अलरेडि बुंनाय जाबाय गामि सोसननायनि बेलायाव साथिखाना हाब्बाय आद्रा थानाय गामिखौ जोङो गिबि मन्थ्रि आरो पिजुस हाजरिकानो जमा होनानै दोनदों मावनो गोनां दायित्वआ बिथांमोननि स्कुल प्रभिन्सियेलाइजेसननि बेलायाव जिखिनि 10टा कलेज जाखांनायनि उनाव आद्रा दङ एलपि एमइ हाई स्कुल हायर सेकेन्डारि आरो कलेज बेखौ जोङो डक्टर रनज पेगुनो होबाय बेसेबां खरसा बेसेबां बाजेट बेसेबां सेलारि हेडआव फैसा नांगोन बिनि हिसाबखौबो दिहुननानै होबाय मावनो गोनाङा दा सरकारनि लेभेलनि आरो जिखिनि इनस्टिटिउसन जिखिनि दङ बर' कछारी काउन्सिलनि गामि नटिफिकेसननि दायित्वआनो जा बा जोंहा जिखिनि इनस्टिटिउसन गायसननांगौनियानो जा कार्बि आंलंनि एसटि हिलनि इस्युआनो जा एनडिएफबिनि रिलेटेड जेसेबां दङ केस उइथड्र खालामनांगौ जेलनिफ्राय दिहुननांगौ समस्त प्रक्रियायाव दुलाराय बर' फरायसा आफादा स्पस्ट जोंनि दाबि जोंनि आपिल डेम'क्रेटिक जोंनि जि प्रेसार बे कन्टिनिउआसलि दङ मावनांगौनि रेसपन्सिबिलिटिया गभर्नमेन्ट टु गभर्नमेन्ट काउन्सिल स्टेट आरो सेन्ट्रेल गभर्नमेन्ट बे मोनथाम सरकारा जइन्ट इनिसिएटिभआव खामानिखौ मावनांगौ आरो जिहेतु एकर्ड सिगनेटरिफोरा दिनै सरकाराव दङ आरो आसाम सरकार भारत सरकारजों मोनसे गुडविल सरकारनि एलायन्सआव दङ दा बे बेलायाव बिथांमोननियावबो दायित्वआ थाबाय आरो जोंहा आसा दङ जे भारत सरकारा खोथा होनाय बायदि एकर्डखौ सम मथे मावफुंनानै होगोन आसाम सरकारा एकर्डनि मोनफ्रोमबो दफाखौ सम आरो टाइम बाउन्ड इमप्लिमेन्टेसन खालामगोन जोंहा मिजिं दङ आरो बेखायनो जोंनि प्रेसारा कन्टिनिउआसलि दंबाय थायो गोजोन्थों कम्पिउटार कर्सनि सोलोंथाइ लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां कम्पिउटार कर्सनि थाखाय बेसेन नाङा जासे मुं थिसननायनि खाबुखौ लानानै फैदों क'क्राझार सहरनि खोदोमथलायाव थानाय एमएस फ्लाइं रुट इनस्टिट्यूशना बयखौबो थ' बेहाय क'क्राझार सिङाव थानाय खोदोमथला फ्लाइं रुट इनस्टिट्यूटआ हस्पिटेलिटी मेनेजमेन्ट आरो एभिएशननि अनगायै कम्पिउटार कर्सखौबो लन्च खालामनाय जादों गोदान थ' बेहाय दा फ्रि एडमिशन सोलिगासिनो दङ जेरै जोङो जाभास्क्रिप्ट वेब डिजाइनिं सिसि प्रग्रामिं बेखौ गासिखौबो होनाय जागोन थ' जायफोर केन्डिडेटफोरा गोसो दङ बेहाय माने थाबैनो रेजिस्ट्रेसन खालामनो हागोन एडमिशन फ्रि सोलिगासिनो दं एभिएशन आरो हस्पिटेलिटी मेनेजमेन्टनि फोरोंथाय होबोबाय थानायजों लोगोसेनो देग्लायनिफ्राय लानानै फैबावदों क'क्राझारनि एमएस फ्लाइं रुट इनस्टिट्यूशना कम्पिउटारनि कर्स आखा-फाखा रोंगौसार फोरोंगिरि आरो मोजां खाबु थानाय बे फसंथानाव PGDCA, DCA, CCA, जाभास्क्रिप्ट, वेब डिजाइनिं, CC प्रग्रामिं, इलास्ट्रेटर, स्टेनोग्राफि विथ टाइपिं बायदि बायदि कम्पिउटार कर्सफोरनि फोरोंथायखौ नोंथांमोननो होनो थाखाय बे समाव नेनानै दङ क'क्राझारनि खोदोमथलायाव थानाय एमएस फ्लाइं रुट इनस्टिट्यूशना गोदानै जागायनो लानाय कम्पिउटार कर्सनि थाखाय बे समाव एमएस फ्लाइं रुट इनस्टिट्यूशनाव गिबि खेबनि थाखाय मुं थिसनगिरिफोरा बेसेन होनाङालासे मुं थिसननायनि खाबुखौ मोननो हागोन थारैनो नोंथाङाबो कम्पिउटारनि गियान सोलोंनो गोसो दङ नामा जुदि गोसो दङ अब्ला गोबाव खालामाजासे क'क्राझारनि एमएस फ्लाइं रुट इनस्टिट्यूशनाव सोलों लानो थाखाय नोंथाङा 9394 796813 एबा 8099554765 जानबुं अनजिमायाव फोनांजाब खालामदो